Hello everyone, welcome back to Priyongka Boro YouTube channel. आंनि बे Priyongka Boro YouTube channel नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायबाय थाबाय। लोगोफोर बे दैमालु जोहोलावनि मुसुखा आरोना गासैबो जों मिथिखाजोबो बेखौ। लोगोफोर बे फुजाया जाबाय 50 years कमप्लीट जाबाय। बेखौ सनाथि फोरबो बुंनाय जादों आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो बेयावहाय बिदि मुसुखा लाबोदों। बेनि थाखायनो आंबो एक्साइटेड जाना दंमोन नायनो थाखाय। दायो नायथारबाय। बे फुजाया बाथौफुरियाव जादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो फैनो हागोन आरोना। बे फुजाया साननैल'सै, दिनै सानसे गाबोन जोबगोन लोगोफोर। बे आंनि भिडिअनि गेजेरजों नुनानै सोरबा जुदि नायनो गोसोब्ला नायफैदो। बेयो 12 दिनमोन आरोना फुजाया लोगोफोर। फैयै फैयै दायो जोबनायनि लामायाव फैबाय आरोना लोगोफोर, साननैल'सै। बेयो आरोना लोगोफोर जिहेतु बर' धोरोमनि बाथौ धोरोमनि नेम आसारखान्थि बायदि मुसुखाजों दिन्थिनाय। दिउदिनि जाखांनाय आरो जिहेतु जों बोलि फुजा होयोना लोगोफोर, बे बोलि फुजायाव जों बोरमा दानो बेनि मुसुखा दं। बिखिजा दङ आरोना बर'नि न'खर लोगोफोर। बेयो जिहेतु जोंनि बाथौ धोरोम। आं बेखौ गिनाय मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि गिदोंमोन आङो बे मुसुखाखौ नुनानै। गोदोनि बर'फोरनि आलाय सिलाय बेफोरबायदिनो kasri bisri दानथार जानायफोरनि बे मुसुखा खालामनाय आरोना लोगोफोर। बेफोर मुसुखाफोराबो गोदोनिनो आरोना लोगोफोर। गोदो जालांनाय जारिमिनखौ बेरखांना दोननाय बे सावगारिया। लोगोफोर आङो भिडिअखौ बे खन्दआवनो दोनथ'नोसै। आंनि भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंबा नोंथांमोननिसिम गोजोन्थों।